So hey guys, welcome back to my channel another vlog. So guys, gobaw som jalaibai आङो भिडियो intro होयो या दिनैसो होलायदों introखौबो जिगे जादोला जोंनि दिनै फुटबल लीग खेल दं माने जोंनि लांगिन फिल्डआव आरो आइडेन्सि देरहायना जेरैनो ओमफ्राय दा आंनि गेलेनायखौ आं नोंथांमोननि दिनै ब्लगनि गेजेरजों देखायगोन लोगोसे बेखौ आं दा न'आव दोननानै फैदोंसै आं ज्राबनो गारनानै फैगोन न'आव ना ओमफ्राय दा जोङो फुंनि जानाय लोंनायफोरखौ फोरनि थाखाय बेदर लाना फैग्रोनि र' बेनि गेजेरावनो नों YBY निफ्राय बेसेबां फैसा मोनखो जाया आं नाङा दाखालि जि YBY आव हाबनो होननानै जि बुंगासिनो आंखो लुगुलाबाय थाबाय नालाय मानसिफोरा ओमफ्राय आंथ' मिथिखायो मानोना बेफोरबायदि YBY आ दासो माने बोरैबा फेमास जाबाय बिराद मानसिफोरा मिन्थिबाय आरो नामजादा YBY किन्तु बेनि आगोलाव जि गोबां बिदिनो मास मोननै मास मोनथामनि थाखाय दाबो दं दुसरा एप्स दं YBY ल' नङा दुसरा एप्स दं दाबो बिदिनो नोङो 1000 2000 फैसा सोबानो माने कमिसन मोनबाय थागोन दैलि So guys, जों दा बयलार बेदर लानो थांनि ओमफ्राय लामाया डेन्जारखा खोलैनोल' नाङाथ' आंखो ब्रेकआ मा जाखारखो ब्रेकआ Ngufisa kemana di mama? Itu? Boiler. Oh? Boiler sudah. Lupa situ kamu. So guys, दा आङो माइरंखौ दोननो फैदों मेन र'डआव सालायनो गियोनो मानसिया होलांगासिनो बा जि दाबाय माथो थांदो थां बाय बाय हा बेसिमनो दोननोसै न'सिम थांथारला थांथोसै बेनिफ्राय मेन र'डखौ सालायनो गियोमोननो दा बेखौ थांथोसै गामिनि लामासो बे रिटार्न जाबाय थादोंसै आं So guys, दा न'आव सफैनानै आरो बल गेलेनो थांलायदोंसै दिनै लिग दं होनदोंमोन आङो माबा लाखाबाय आङो बेयाव बेगाव बुट जार्सि बायदिसिनाखौ लाखाजोब्बाय आङो गासैखौबो साफायनो लकेसना जायाखैना जोंनिया दा जोंनि प्लेयारफोरा नै मेन डिफेन्डारा सासे सानै साथाम साब्रै नै जोंना स्ट्राइकारा बेनो आरो जोंना दा गोथांसिम आरो नै बिदिनो गल सोथारो नै बिराद गाथा गोजालै मानसिफोरा जोंनिया किपारा जोंनिया पापु मोजाङै हम दिनै दा जोंनिया कालारा गोथांमोन दा गोजा जाजोब्बाय मानो होनोबाथाय जोंनि अपेनेन्ट मा रोंला जोंनि एगेन्स्ट टिमाबो जोंनि सेम जार्सि जाबाय नालाय जों जार्सि सोलायदों गामसा दंथ' दा गोजासो गानना गेलेसिगोन जों bila back May basta din rayang gitu. Harus rasa. Nu jangan takut gini. Tungli. Tunggu. Oh iya teman-teman. Rasa. Bipul direct lah. Kenapa menentu kawali gini dulu? Nah, kenapa sekali? Rasa. Pasang. Kumida ada. Rasa. Lana sangkan ada. Rasa. Orang sekat. Tunggu kar. Iya, coba mana? Pasang mana? Mobil kena ini. Oh.
Jangan apa mana tu? Tera fai na mai? Oke. Oke. Ini Fai na? noni friend ang nafai kado, kita derakan ada derakan. Derakan ini. Jaga sekusi, jadi geli mas gau purti ja. 40 नमस्कार हमाय प्लेयर्स फोरा नै जोंनिया ओइ नयन आरो सासे जा सासे बा बल जाहोबाय मोनसिबानो लास्ट टाइमाव पापलखौ रागा जोंदां पापलखौ मानो रागा जोंयो गावनि सेफगारखौ गाव खामनो हायाखै आबाय टेन नारा जुथानो एक गलावल' देरहादों लारुफारा जोंमोन मा होनोमोन बासुगावबो होनो नामाथाय जेखि जाया बासुगाव ओमफ्राय लारुफारा होनो जेखि जाया बासुगाव लारुफारा होनो आरो जोंनि एगेन्स्ट टीमा दा जों देरहाबाय दिनै जुदि जोंनि दिनै लास्ट गेम दिनै जुदि जों देरहायाबाथाय पार्टि गैया होननानै बुंदोंमोन दा दिनै देरहाबायना दिनै पार्टि मोनजासिगोन आरो जों दा So guys, दा बोथोराबो मोनाबाय जों दा आं सासे लोगो लाना फैफादों डाइरेक्ट फिल्डनिफ्राय फैखाबाय माइदांखौ दहाय आं दोनफैदोंमोन ना बेयो स्कुटिखौ बारा सालायनो रोङा दा खोमसियावथार रोंनाय नंखाया बेनिखायनो आङो दा लानानै फैदों बेखौ दा मोनसिगोन बे जायगायावथ' आं भिडिअफोर बानायबाय थायो बिसानाव फैबाथाय मेन जायगाया आंनि भिडिअ बानायग्रा बे लामायानो बिसानियाव फैबाथाय बेयाव बानायखागोन आरो दा जों एसे खोमसि जालांगोन र' फारायाव हमना दोन्दों होन्दों बेयावनो बानायनो दोन्दोंमोन ना बानायलासै बानायाबाथाय न'आव लांनोसै फारेवा मेन बिसानो फैबाथाय फारायाव बिराद जानो मोजां मोनो हेल दंना बिसोरनाव नै लकेसना साफा ग्रिन जाजोब्बाय सानावथ' दोबैखाबायानो औ